Buagara ayo blokon sing sarai wai kiam ne khajalai di prahawa sing sarai di prahawa di dabre mangle wai kiam mangle di prahawa di dabre khajalai di prahawa sing sarai wai kiam amoto ayo blokon di dabre ayo blokon आठ तारीख मार्च इंटरनेशनल वुमेन्स डे सालनो जों मिया आलका पुरगाम तमन बगै पालायमाया एकाय ताबुक जों तिनि 9 तारिखो अ आंतर्जातिक नारी दिवस न जों तिनि अर मोसांग्रि पालायनानै थां तंगो तिनि रामचंद्रघाट TWF एकाय अमु सिमिया जों तिनि अर रेलि खायमन तकायसाय बुसकांगो संमारि तंगो अ संमारिन बकायसा कैंपेन एकाय तिरिक जों संमारिनि कैंपेन दिगा जों याकं रि तंखा एकाय तिनि जों ब्लाइखे न तंथगो तामने एकाय तिनि जों अर गोबांमा अर शत शत चिनि TWF नि नेत्री रंनो तयै बा चिनि वारियर्स रंनो तयै जों अर रेलि खायनो थां तंगो एकाय म चिनि ब्लक कायसानि एकाय आगामी दिनो ब जों अर खायनाय 11 तारिख मार्च सकाय चिनि अर बाइक रेलि उंनाय सारा चिंको डिस्ट्रिक्ट नेनो तयै जों खायलेन वानसक तंका बुसकां सालो बम हेवानसो दं एडिसि दं मारियाव खप्लाय एडिसि सं मारिवा जों खप्लाय सिमिया जों आगि जदि मान आबन से गोबां सीट तो जों क्षमता फायनाय अब एकदम क्लियर थाका कारण सारा तिरपुरा ताबो एमन उंखा जागा जागा गोबां मा बरक ताबो टेबो बुसकां सालो जয়েন कायनाय गोबां मा जागा ताबो जয়েनिंग बखाय तंगो बुवागरा तिनि कांचनपुरा थाना आमतिखाय साल बुरुम न जों थागियावै जत्त जागा न चिन MLA मिनिस्टार MDC EM रक जत्त जागा न पांडा खाय लुकरक न सिसारि तंगो तामनेंकाय दफा हानि बागै चबा खाननायखाय एकमात्र लामा आबं बुवागरा तिप्रा मथा तकेसा तिप्रसा एकor खलायबानि दिल्लीनि कोनो मेसेज होबो आबनि मेसेज ताबो उनको फाया को ताबो जका चिन कार्यकरी खाने बागै केंद्र दिल्ली गवर्नमेंट उनको वान्स हुई तंगो बुवागरा कक सालायका हयतो बुवागरा लोको पांडा 14 तारिख एक खुमुलंगो उंगनाय और लोको कुथुम पांडावो न बुवागरा घोषणा रिमानता सर बरन सिम्बल जाबाय ओ जों तिनि म और चिनि पद्मबिलनि पेट्रोल पाम्प नि हयते चिनि कांचनप्रभा देवी हल जरा थानायता ताम हेते बे प्रोग्राम प्रजाय दं हिम्मत हामबाय मीडिया ताको संनो पाइपले हामबाय मारि सबानि जिबाय मो जराव नर बाय मालाय मानि ताय गुरुं मानि नाति दालाय हामबाय मारिओ तिनि हिंताय मिया थानाय 8 तारिख नि बिसिंगो चिनि कायसा बुरि रंनि yok sama din ba बुरि रक sacrifice खायजों मानि दिन मा बुरि रंग अधिकार मा मानि दिन हिनै मियाव कायसा दिन जों पालन खायजक मानि आबो किटिंगै न तिनि ओरो जत्त चिनि बखक संबाय कायसा लेरि खायनानि आंबो एसे एकजन डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट होइनाय चिनि प्रेसिडेंट चिनि MLA गरं गोनां सार रंजिताबा मा आं इनभाइट खायो आबोनि बागा आं ओरो तिनि खायगा जत्त बखक संनो लगेरि ओइ ताय जों खरां बाक्साक मानि आमते हिने वान सुदे आं ओरो तिनि पार्टिसिपेट खायगा तामले हिंबा जों मियाव हंताय खलायमानि आबं ओरो रामचंद्रघाट खलायमानिया अबन बिसिंगो तिनि थाना जों प्रोग्राम ना सक्सेस खायनाय तिनि बुरै खरां कायसा ते फान बाक्सा खायो यात्रि बाक्सा खायो गायते अबनि बिसिंगो लेरि खायमानि कारण ताय बुसकांनि टिडिआर सिनि पार्सन खाय तंगो बुसकांगो आबनि बागै यात्रि बारजाक बुरै रबो अलरेडी स्ट्रंग बुरै रबो आबनि बागै जान नाय हाय नै तिनि बुरै रबो जत्तन नखजाक ए बुमा संरक बरंग बां पाइपले हामबाय मारिओ आनि जरातै उसुमान तसिउ तेतो कुनो सानानि क्रिखा न पाइपले हामबाय मारि मैम तकेसा सिंमु जितो नरो बुरै बरले साबो खाय तो खायनाय चंग मारिओ ओबले आं खायमाया आं खरकसा SATC प्रेसिडेंट सेंट्रल वाइस प्रेसिडेंट नंगो फेका हायबानो आबो बुबाग्रानि चिनि महाराजनि उपरो डिपेंड आबो सुमुसुजना बुरै दक महाय करे सेला करे बुरै करे आबो चिनि महाराजनि उपरो डिपेंड सीट नि खबर काय टिकेट नि खबर का आबां सेनिया एमनां बुरै बरला बोसोरा बरबा नाते ini to motamoti bangka norbo nainai mano busukro kong khana bole angbo gonti tok khailai je gesong haipano musang kha hini mano ta ani sinumong kai ese tini khwai district ni president TWF Binamala Deborma